बङाइगाव गाइस बङाइगाव फिसा गैया नै बङाइगाव फिसा जोंनि लकेलनि बङाइगाव फिसा खानाय सिनजानो नेलाबायदों नै खानाय सिनजानो गैया बङाइगाव फिसायावनो खानाय सिनग्राया गंसेल' निजेबो गैया मानसिफोरबो दंसैलाजोबो नै मानसिफोर बङाइगाव फिसायानो बिदि जाबाय खानाय सिनजानो बेसेबांबा गोबाव नेनांगौ एथ' गिदिर बङाइगाव सिटियावनो फैलायबाय गैया मा जानो बिदिजोंलाय खानाय सिनजानो बेसेबांबा गोबाव नेनांगौबा मा जानांगौ सिनगासिनोसो नै गासिमोन सिनगासिनोसो रावबो गैया खानाय सिनजानो नेलागासिनो रावबो गैया दसे नेनानै सिनजानोसै माथो उफाय बङाइगाव सिटिलायावनो खानाय सिनग्रा गंसेबा मा जानांगौ बेलाय बङाइगाव ओरिजिनेल नङालै गासिबो आंनि बङाइगावसो लकेलनि